मानसि हमबाय मानि मानसि गेब्लेजोब्बाय बै एफा गोसा बुनाङाब्रा नायलाय जबाय नै लोगोफोर न'आव लाबोबाय संनाय लाहार खालामदों मासे बुथारगोन नायसन जाबायलै आं सिथासो बुथारखादों आरो बुंनायालाय मासे बल गाखोलै ओइ बेखौ आं बुदोंमोन आरोना गेब्लेजोबबाय 50 जागोन ना जागोन 50 दं गोलावद्राय जादों बेखौ दानदो थाब जाना होब्रा नङा जखानि नोंजो जागोन नामा सानदों आङो नांलायखायोना मासुलफोरा ओमफ्राय नों मा भिडिअ बानायनो नामा जागोन नोंबो जायगायाव थैखागोन इयो मासे बुथारगोन फंबाय फंबाय 15-20 जाखागोन इजों हो 15-20 गोलावद्राय इयो बावदोंमोन बेहाय गिदिर मोजां हाब गिदिरथारलै माबेसे हमबाय मानि मानसि गेब्लेजोब्बाय ओइलाय पामा होदों केला बुनाया लोगो टेप टेप मगलाय हे अल्लाह जाबाय जाखांबाय गासिबो नै हमनानै मोनबाय भिडिअ खालामनो हादिया हमबाय थाब जुदिया माबानिखौसो सोबाय नामा रायलाय सोआखैलै उनाव र सोग्रोनि मोजाङै हम फुलिया मिसौलै बारा दाबा खालामना ओइ 20 हासो माबेसे लांगोन 20 होननायाबो गोरोन्थि जायासै खोमालै ला आन्दाज दंखायोब्रा मोजां नाय एन थायो लाइन थाब्रा इनि बोना लुगै सिपाखौ फुवा हाबथारलालां बै एफा गोसा बुनाङाब्रा नायलाय जबाय मासे बिरबावदोंमोन ना नै खिथुआ नैलाय बारा बिराखैलै लासै नाय बुथुमा दल' था लासै थां नेरसोन गोसा थाङा लासै थां ओइ नै बे नङा गिदिर जायो फिसासो बे नङा फिसासो बेनोखा नांबाय जानो खर'सो बुखारदोंलां खम मोजां मोनदों बिदा सिमाङाव लासै बुलाय ज' होजोबदों नोंसोरो दाउखौ ओइ नै होसो थाथ' मासेबो गारनाङा मोजां बु सोर नुदों बिरहोबाय गाय गलां होबाय एकदमबारे गोजां बोथोराव गोलोमफ्रुलायबायलै हा गोलोमफ्रुलायबायलै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नाखार आथिङा ओइ नों मानो फैबाय दा दिरुं आन्दायगोन हो
नुदियानि बेलथेनानै थादों आखौ नुदियानि इनो खर' नांखादों बेलथे इजोरावनो बुनांगोन सिमायखौ ini masih perlu Bimin जानो ओमफ्राय बेलाय अबेनिफ्राय बिरनाय बिलाय बे होसिनाव बिरदों बैयाव दंमोन होसिनावसो बिरदों इयो होसिनाय बिरनाय नोंसिनावसो मोनदों ओंखायनोब्रा मासे बिरग्रोनाया फार्स्टआव बिरग्रोनाया माबासो माब्रै ना माबा बिरदोंमोन नालाय जायगायावनो नायजोबलाय जायगायावनो गल जा मानसिफ्रा गोजाननिफ्रायनो गल जा ओमफ्राय सेब ओइनिफ्राय नाय अनजालु उसिन मोनहैबाय जों नुदों बवा बुनाया माबायदि खारदों इयो नायाव बुदों मा इ बेलेगसो जागोन नों आंनो होथैफैखादो अबेजों खारदों बिलाय आथिं गोनां बुस्थु गांआव नांबाय गौथुमनि खाथियाव गोलैबाय सेन्देलजों दांबावबाय गांआव नांदेरलांदों 50थासो जाबायानो गाइस थिखोनो हालालै मासे बुथारगोन जाबाय 8थासो जाबाय 8थाल' मासे होबाय आङो खालामाबासो बिरो फाग्लासो नों एसे मासे होसोलांदों बोरो होसोलांखा मासेखौनो बिरनायावनो लागायबाय आङो नै मोनबाय सार मोजांफोरानो थैयाखै नांज्रायदोंल' इन्टारेस्ट मोनदों बुथारनो गाइस गोगोम बुथारबाय आंबो नोंसो नोंखौसो बांसिन बुथारनो हासिगोनलै नोंसो लाबोबाय थायो 50थासो बारबाय लोगोफोर 60सो थांबाय दाबो टाइमा जेबोआनो जायाखै दासो 7:30 जादों नोंसोरसो मिस खालामदों जोंफोरादि बुख्लायगासिनो गोजौनिखौनो हारसिंनो मासे होनानै बुख्लायबावबाय आङो एनो माब्रै हेलौ गाइस लोगोफोर मेंलायलायथारलै गोगोम मोनबाय एसे गारना लाग्रोनि र' जला मबाइल गाइस मजा आया गारना लाग्रोबाय र' पेट्रल खामनायखौ ओइ नै लेवरा आंसो नांदों नै थैबावाखै आंसो बारसिननाय बायदि जाबाय नै होद गां बुलांजोबबाय नै मोनबाय दे होमबाबो दे बो खलथा बारा खारनाङाब्रा जुमब्राया बारस'बाय थां बाबाय ओइहायनो आलियावनो आलि खाथियावनो आलि नङा माथो ओरै फै सराय लाबबाय नै आसोलफोरा मजा लागिबाय खायफिनि सानगासिनो मासे मोनखो ससेसो बियो बिनि ससेखौ होनबा सानैखौ थिगानो खादे जानू ইয়াতে হিসাব করে আছে সুদূর এটা ঘর লৈ যাম বুট আছে পুরুরগা খাইছে তই সুদূর ভাই করবা খাবো পাইছে তই
खिथियाखै दाउ दुलाबाथाय सैमानो फोरोंनो लांसै आं माने दरनै खम हो खेबसेनि बायदि इयो ओइ चाम्बा बायदि इदि खालामनाब्रा चाम्बा थालैयो ओइ खेबसे र' सोरमोनलाय फोरों माबा मोनसे खालामनो होननानै गोथाय दोनबाय नों नामा मायोब्रा माबा एम्बु बुथारनो थांनायाव नङालै दाउ दुलाथ' दाउलामोन नामाथाय दाउला नोंबो थांनो मोजां जों दंमोन नोङो आरो मोनबावगौमोन खिन्थु नोंसोर एकदम बाजोब्बायना नै लोगोफोर न'आव लाबबाय सावनायनि लाहार फाहार खालामदों मासे बुथारगोन नोंनिसोन जाबायलै आं हारसिं 20थासो बुथारखादों आरो हारसिं लाजोबखादों बेफोरखौ जुमब्रायालाय गलांदोलै 7थासो मासेबो गलाङाखैलै आंजों माखौसो बुंखायो आं फार्स्ट टाइमावलाय मिस्टेक जानाय नै बेखौ आं बुदोंमोन आरोना गेब्लेजोब्बाय मालानो नै 50थासो जागोन ना जागोन 50थासो दं नायनायावसो नोङो गैया बायदि मोनगोन बाट दङ गासिबो दं नै बेनो आदा केजि जाखागोन नायनाव मबाइल नायनासो आदा केजि जायोलै खन्थाइ मासे बुथारनाय मानै हैद गोथावलै बेदरा जानोयो रसलाय बिराद साइसथार नायनायाव एसे गोबां गिदिर दै माला नायबाथाय एसे फिसा नुखायो नङा गासिबो आदा केजि दंखायो बेयाव मेंबाय मेङाखैलै लोंबासो मेंगासिगौमोन मेंदोंमोन बारु दा एसेसो लोंनो मोननांगौमोन आरोना माने भिटामिन बारायनो लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन माने ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोना बिराद नायो आंनि भिडिअखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक 2K जानो थांगासिनो दं बारा नांला 100 साबसक्राइबारल' नांसिगौ नंमारगौ जानो नायमारदो जानो नायोब्रा भिडिअखौ ओमफ्राय साबसक्राइब खालामा मानसिफ्रा थगायनायबो लाङोलै जाय नायनानै साबसक्राइब खालामाखै बेफोरखौ सोबानासो होगोन र' नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए थांनानै न'आव हाबैनानै बारा कमेन्ट्सफोरखौबो एसे लागायना होजोब हरनानै मोजां नाथाय गाज्रिफोर एसे दुखुनांथावबो हरनाङा बांद्राय गियानबो हरनाङा जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आरोना नंगौ बिथाङा थिगखौनो बुंदों लाइक शेयार साबसक्राइब बाय बाय